ओइ हेल' दिनै ओरैनो ब्रा नोंना नामा पिक्सार मा लिरो दैमारि ना खिन्थु गाबोन नायनोसै हिनजावा जागोन दा अमा बेदरा सेरसे आंनो होखागोन दा होआबालाय भिडिअ लाखाबाय ओमफ्राय सिख्लायाथ' जागोन बायदि रायलायगोन बेबो बिजनेस खालामखायो मिथिबाय दाथ' नै गावहा बिराद गोथाव गोथाव जादों हिनजावनोबो खिथानोसै नै जानाया होमबासो मोनगोन ना ओमफ्राय एसे खानाया सिनदो दारियाबो हदो एसे नेकटाइबो गानबो हायोब्ला जुथा लंपेन्ट दे फैमारगोनथ' गाबोन रायलायमारगोन ओमफ्राय जायोब्लाथ' जाबायसै गोजौनिखौ आशीर्बाद होदो जायोबा बास थ' पिक्सारनो गाबोननिफ्राय हिनजाव नायजेनसै जुदि आरो बे जाया आरो बेलेगाव नायबावगोन आं माने जों बेरायबाय थायो नालाय जाखागोन आरो मिनिनो मोनालै मिनिबा जानाय नङा माबोरै मिनिबाय थायो नोंलाय ओमफ्राय पिक्सार नोंहा फैसाया बेसे बुरजा दं दालाय हाबा खुंनो गिदिरखौनो खुंगोन दा बेंकआव दंखायो दा जाबाय दे माने दा नोंखौनो इउटुबावबो नुसिगोन मानसिफ्रा फैनोबो हागौ दायो सोरबा नै माने आं नोंथांखौ बुंना होनोसै नै नैबे जाहैबाय पिक्सार ओमफ्राय बेयो दानो हिनजाव नागिरगासिनो दं जुदि सोरबा जायोब्ला फैनो हागोन सम्पति दंखाजोबो फैसा दङ ने गाव खामायनानै जायो जौ लोङा ने जुवा सिगारेट जेबो गैया मोजां खामानि मावनानै जायो थ' सोरबाफोर जुदि हाबा जानो गोसो दङबा नैबेजोंहाय फैनानै हाबा जानो हागोन आरो ना थ' जोंना पिक्सारनो हिनजावाबो नायखासिगोन ओमफ्राय बेवहाय जोंहा पिक्सारा जोंनि सिगाङाव खोथा होनाय हिसाबै थगायनो मोननाय नङा जोंना नै साखिफोरबो दंखायो बिसोरनो गासिबो ओमफ्राय जों हमगोन खिन्थु पिक्सारखौ मोजां जुदि हिनजावा मोनोब्ला मोजां रायजो जानांगोन आरो मिथिबाय जों नायगोन दे जेसेबां हायो नागिरना होगोन मिथिबाय हाबा जानायनिथ' टारगेट लाखाबाय दे फैसाबोथ' खामायखाबाय एसे मोजाङैनो ना दे बरनगाव होनदोंमोन नामा मबाइल नम्बर दंना गैया आं लिरना होनोसै बेहाय मबाइल नम्बर गैया मबाइल नम्बर थाब्ला आं नैबाव लिरनानै होनो हागौमोन आरो सोरबा जुदि रं नम्बर जायोब्ला माने कल खालामहरनो हासिगौमोन आरो मिथिबाय नोंजों आंजों गैयाबाबो डाइरेक्ट नोंजों फन बुनानै रायज्लायहरसिगोनब्रा सिख्लाफ्रा नंगौना नङा दे थ' गाबोन जों मोजां नायनोसैलै औ मबाइल लादो क्या मबाइल लादो खामानियाथ' मोजां मावखायो साख्रियालाबो हाबावासिनो दं फैसा मोननाया दा फैसा मोनो बुधबाराव बेसेबां मोनो नोङो हा सोरबा हाजिरा मावग्राया 600 700 मोनो नामा रावबोथ' मोना थ' बुधबाराव दैलि 600 700 सुनिबाराव 600 700 बहुत खामायो माथो नोंजों हालालै नोंजों आं सिख्लामोनबा खारबोसुसोमोन नंगौब्रा आरो नोंहा बिराद मोजां खामानि मावदों आरो जेसेबां बरनगावनि मानसिफ्रा माल बोनाय माबा बोनाय बिनि आखायाव होजोबो मोजांसो आरो गरायमारिनि होयो बजारावनो बेखौ सिख्लाफ्राबो अनबावोसो बिरादनो बिराद मोजां आरो जाबाय दे खिन्थु गाबोन दारिया हनानै फैखा हाथाया एसे ब्रास दंना गैया कलगेटआलाय खिन्थु दिनैहाय होआखै नोङो मिथिबा ओइ गोजा खालाम बिराद मोजां गुफुर जायो गाबोन गय जानांगौ दे मा नाममोनलाय लास्टआव सोंसाबायलै पिक्सार ना बिक्सारब्रा पिक्सार ना बिक्सार पिक्सार नामा टाइटेला दैमारि दे होमबा ना थेंक इउलै थेंक इउ